खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे बिग आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां थारैनो नोंथांमोना नुगासिनो जोंनि बर'नि फिसा अप्सरा बर' सिस्टारा सनी टीवी एंटारटेनमेंट टेलिभिजनाव सुपार डांसार चैप्टार 5 आव जे कम्पिटिशन बेहाय बाहागो लागासिनो दङ अलरेडी नैबे सप्ता थांनाय सप्तानि सैटरडे आरो सानडेनि एपिसोडखौ थारैनो नोंथांमोना पारफरमेंसखौ नायदों जानांगौ बेवहाय बिथाङा मा रिजाल्ट मोनखो बिथांनि सायाव मा आपडेट फैखो आं नोंथांमोननो ससे होनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना जे थांनाय सप्ता सैटरडे आरो सानडेआव अप्सरा बर'नि पारफरमेंसखौ थारैनो नोंथांमोना नायदों जानांगौ बा नुखादों जानांगौ बेवहाय सैटरडे खालि काव्या सिंह आरो सानडेआव मानिस आरो अप्सरानि गेजेराव एपिसोड बा पारफरमेंसा जादोंमोन थारैनो बेवहाय गेदेर जाजेस जाय रेमो सार होनो बिथाङा बिथांमोननि पारफरमेंसखौ नायदों आरो बिथांमोननि सायाव मा रिजाल्ट होखो एसे अखा हादों दे माने आवाजखौ बारा क्लियार खोनानाय नङा थेवब्लाबो आं नोंथांमोननो जेसेबां हायो मोजां माने बाथ्राफोरखौ फोरमायनो नाजागोन आरो बेवहाय थांनाय जे सप्तायाव सैटरडे आरो सानडेनि जे एपिसोड दंमोन जे कन्टेस्टेन्टफोरनि गेजेराव पारफरमेंस दंमोन बेवहाय रेमो सारा माने गासैबो कन्टेस्टेन्टफोरनि बिग चेलेन्ज होदोंमोन आरो जेरै ट्रेसी चाकमा काव्या सिंह सुकृति आध्याश्री तकजीर दले आरो गासैबो कन्टेस्टेन्ट जेसेबांखिनि कन्टेस्ट दं अप्सरा बर'मोन बिथांमोननि गेजेराव मोनसे बिग चेलेन्ज होदोंमोन बे बिग चेलेन्ज होनायाव गासैबो कन्टेस्टेन्टफोरानो रेमो सारनि जे गोसोखौ बोनो हादों माने गासैबो जायगाखौ आवग्रिनो हादों आरो बिग चेलेन्जआव बयबो माने देरहासार जादों बेवहाय जोंनि बर'नि फिसा बिथाङाबो अप्सरा बर' बिथाङाबो बिग चेलेन्जआव मानिसजों खालामदोंमोन बेखौबो अप्सरा बर'आबो माने जायगाखौ आवग्रिनो हादों थांनाय सप्तायाव जे टप 3 दंमोन नाथाय बे टप 3 आव अप्सरा बर'मोनखौ माने जायगा होनाय जायासै बेवहाय 3 होनाय जाबाय आरो अब्ला अप्सरा बर'आ टप 3 आव माने खाबु मोनाखैब्लाबो जायगाखौ मोनाखैब्लाबो बिग चेलेन्जआव बिथाङा जायगाखौ मोनदों आरो बिथांनि पारफरमेंसखौ मोजां मोननानै जाय रेमो सार आरो बिनि गेदेर गेदेर जाय जाजेस गीता मा होननानै बुङो जायो गीता कुमार आरो सेबासिदि बिथांमोना अप्सरा बर'मोननि पारफरमेंस मानिस आरो अप्सरानि पारफरमेंसखौ मोजां मोननानै जे पारफरमेंस खालामनायखौ मोजां मोननानै बिथांमोना माबायदि सेलेक्ट खालामखो आरो बिथांमोनखौ माबायदि थुलुंगा होबावखो नोंथांमोना नैबे रेमो सार आरो गीता सेबासिदिनि बाथ्रानिफ्रायनो नोंथांमोना ससे आपडेटखौ खोनासंदो मेरे साथ वो हो रहा है कि मैं हर बॉल पे सोच रहा हूँ कि विकेट लूंगा कि अभी ये देखते हैं क्या होगा ये बाउंड्री के बाहर हर बॉल पे बाउंड्री के बाहर मतलब ये भी ऐसे ही हो गया हाथ और वो जो पैर का कांटेक्ट था आपका शुरू से लेके एंड तक छूटा नहीं गाना में एक पॉइंट आता है जहाँ पे प्रेसेंडो होता है जैसे जब तक जहाँ हमें उसमें ऐसा हम लोग जब भी कोरियोग्राफ करते हैं उसमें ऐसा होता है कि बड़ा शॉट थारैनो नोंथांमोना नुबाय बिथां अप्सरा बर'मोन आरो मानिसमोननि जे पारफरमेंसखौ मोजां मोननानै बिथांमोनखौ माने जोबोद बाख्नायदों आरो जोबोद इन्टारेस्टिंनि बाथ्रा जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय बा फैबाय थानाय इयुन जोलै जाय नेक्स्ट जेनेरेशनफोरनि थुलुंगा होलांनायनि थाखाय अप्सरा बर'आ फैबाय थानाय समाव विनार जानो हानायखौ जों बयबो हास्थायो आरो जों बर' फिसाफ्रा बयबो हास्थायनांगौ आरोना नेक्स्ट वीकआव बिथांमोननि पारफरमेंस दंबावो बेवहाय गेदेर जाय कमेडियान नोंथांमोनाथ' मिथिखायो कपिल शर्मानि जे नोंथांमोना श'फोर नायोब्ला बेवहाय सासे कमेडियान भारती सिंह बिथांखौ नोंथांमोना मिथियो जानांगौ गोबां मिथियो सोरबा सोरबा साफा सानैया मिथियो जानांगौ बे भारती सिंह मोना बे कपिल मोना बै जाय फैबाय थानाय नेक्स्ट वीकआव एपिसोड दङ बा पारफरमेंस जागोन बेवहाय बिथांमोना नुजाथिफैगोन आरो बेवहाय अप्सरा बर'नि सोमोन्दै भारती सिंहआ गोबां बाथ्रा फोरमायगोन आरो बेवहायबो आरो अप्सरा बर'आ जायगाखौ आवग्रिनो हागोन बा बाख्नायजागोन होननानै आसा खालामना थाबाय आरो फैयै फैयै फाइनाल राउन्डसिम अप्सरा बर'आ मोनहैनो हाथों बेखौ
जों बयबो आसा खालामनांगौ सापर्ट खालामनांगौ आरो दासिमबो भटनि सिस्टेमा जाथ'वाखै दे जेब्ला भटनि सिस्टेमाव फोसावगोन बेवहाय माने दासिमबो जेसांखिनि कन्टेस्टेन्टफोरा दा दङ बिसोरनिफ्राय रावबो आउट जाथ'वाखै दे रावबो आउट जायाखै दायो गासैबो माने बराबर बा टपआवनो सोलिगासिनो गासैबो माने कन्टेस्टेन्टखौ पारफरमेन्सखौ मोजाङै होगासिनो दङ साफ्रोमबो कन्टेस्टेन्टफोरानो बेवहाय रावबो आउट जाथ'वाखै थ' लासै लासैनो बे चेलेन्जनि गेजेरजों बिथांमोननि जे माखासे पारफरमेन्सखौ नायनानै आरो बेवहाय स्करफोरखौ नायनानै बेहाय माखासे जेसांखिनि स्करफोर बा पार्सेन्टेजफोरखौ नायनानै बेहाय सोरखौ आउट खालामगोन सोरखौ दोनगोन बे लासै लासैनो नोंथांमोना मिथिखागोन आरो बेयाव स्करनि हिसाबैसो बे पारफरमेन्सआ जालांबाय थासिगोन आरो दा सेलेक्ट जालांबाय थानाया सोरखौ आउट जागोन सोरखौ आउट खालामगोन सोरखौ दोनगोन बे माने स्करखौ नायनानैसो बा बेयाव पार्सेन्टफोरखौ नायनानैसो बे खामानिया जागोन आरो थ' अब्ला नोंथांमोना नेक्स्ट वीकआव अप्सरा बर'नि पारफरमेन्सखौ नायनो थाखाय रेडि जादो थ' फैबाय थानाय समाव नोंथांमोना नेक्स्ट आपडेट लाबोगोन थ' बेनोसै दिनैनि आपडेटआ टाटा बाय बाय